हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ बड' टुब चेनेलाव बरायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां दं होनना लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मोजां अफार्स लानानै फैदों लोगोफोर दा नोंथांमोनहा बे अफार्सखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलां बे बेनिफिटखौ लानो थाखाय लोगोफोर बे अफार्सआनो जाहैबाय लोगोफोर मोदी केयारआव मोनसे दस कदम होननाय मोनसे माने अफार्स लन्च खालामदों लोगोफोर मोनसे रेस लन्च खालामदों लोगोफोर दा नोंथांमोनहा बेवहाय बयबो पार्टिसिपेट खालामनो हागोन दा लोगोफोर बेवहाय पार्टिसिपेट खालामनो थाखाय जोङो मा खालामनांगोन होननानै बुङोब्ला लोगोफोर जे जोङो 1 तारिखनिफ्राय लानानै 15 तारिखसिमाव जे जोङो लयल्टी खालामोमोन लोगोफोर दा बे लयल्टीखौ नोंथांमोनहा 1 तारिखनिफ्राय 10 तारिखनि गेजेराव कमप्लिट खालामनांगोन 2500 नि जोंना लयल्टीया स्टार्टिं जायो 2500 नि नोंथाङा गोसो जायोबा गोजौआवबो खालामनो हागोन अप टु 5000 सिम बिसिम 5000 सिमाव माने लयल्टी जायो दा गोदान बिथांमोनहाबो जाय गोदान बिथांमोनहा बिसोरबो माने 2500 रुपिसनि प्रडाक्ट पारचेस खालामनानै बे 10 कदम रेसावहाय माने पार्टिसिपेट खालामनो हागोन लोगोफोर बे बिथांमोनहा बे रेसाव विनार जायो बे बिथांमोनहा माने 10000 रुपिसनि स्मार्टफन मोनगोन लोगोफोर गोजौ नायनो हागोन स्क्रिनाव नोंथांमोनहा 10000 रुपिसनि स्मार्टफन लोगोफोर आरो बेवहाय लोगोफोर बेसेबां सुबुङा मोनगोन होननानै बुंब्ला लोगोफोर माने बे 10 जन सुबुङा विनार्स जागोन लोगोफोर बे 10 मेम्बार्सआ माने बे स्मार्टफनखौ देरहानो हागोन बा मोनगोन लोगोफोर दा 10 जन दा 10 मेम्बार्सल' होननानै नोंथांमोना साननो हागौ नाथाय बेल' नङा लोगोफोर आरो गोबां अफार्स दंबावो लोगोफोर दा जाय बिथांमोनहा बे पार्टिसिपेट खालामनो गोसो दं बे बिथांमोनहा खालामनो हागोन आरो नेक्स्ट अफारानो जाहैबाय लोगोफोर माने जाय बिथांमोनहा माने बै 10 कदमावहाय माने सेलेक्ट जायाखै दा बिथांमोनहाबो अफार्स मोनगोन अब्लाबो बेवहाय माने सायख'गोन लोगोफोर 1500 सुबुंखौ लोगोफोर माने बेवहाय विनार सायख'गोन लोगोफोर बे बिथांमोनहा मोनगोन मा लोगोफोर बे बिथांमोनहा 1774 रुपिसनि 1 रुपिस डिपिआव लोगोफोर फ्रि प्रडाक्ट मोनगोन लोगोफोर थाइसे रां होनानै 1774 रुपिसनि नोंथांमोनहा माने विनार्स जायोब्ला बै 1500 सुबुङा बे विनार्स जायोबा बे प्रडाक्टफोरखौ मोनगोन लोगोफोर नोंथांमोनहा नटिफिकेसन मोनगोन जाय बिथांमोनहा पार्टिसिपेट खालामो दा लोगोफोर बेवहाय मा प्रडाक्ट मोनगोन होननानै बुङोब्ला लोगोफोर नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनो हागोन फ्रेश मुभमेन्ट टुथपेस्ट मिन्ट लोगोफोर आरो नैथियावहाय डिटक्स अइल डिटक्स लोगोफोर जोबोद मोजां प्रडाक्ट बेबो आरो थामथियाव दङ वेल स्ट्रं एंड स्मार्ट गथ'फोरनि प्रोटीन पाउडार लोगोफोर आरो शिलाजीत गोल्ड ओजास लोगोफोर बेबो जोबोद मोजां प्रडाक्ट दा नोंथांमोना जे विनार्स जायो 1500 सुबुङा बे प्रडाक्टफोरखौ मोनगोन लोगोफोर ओनलि 1 रुपी माने थाइसे रां डिपि प्राइसआवहाय नोंथांमोनहा बे प्रडाक्टखौ मोननो हागोन जुदि पार्टिसिपेन्टआव विनार जानानै जुदि नोंथाङा सेलेक्ट जायोबा बे प्रडाक्टखौ नोंथाङा फ्रि थाइसेजोंनो मोननो हागोन लोगोफोर हागौमानि भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो सुबुङा बे प्रडाक्टनि सायावहाय माने बे अफार्सनि सायावहाय बयबो सुबुङा माने पार्टिसिपेट खालामनो हायो बा मोननो हायो दा आं बेखौनो होननानै दिनै भिडिअखौ फोजोबबाय लोगोफोर बाय टेक केयार